बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो आदा सुकुर सिं बसुमतारिनि न'आव। दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला नोंथांमोना दाख्लै बावैसो बेबायदिनो ब्रादार सोमदोन बरगयारिनि चेनेलावहाय नुदों जानांगौ। बेबायदिनो आदा सुकुर सिं बसुमतारिनि नायल' जाल' सासेल' फिसाला जनक बसुमतारिया बेबायदिनो दंफांनिफ्राय गोलैनानै आथिङाव गिदिर जोखोम मोननानै दङ। बियो गोबाव जाबाय, मानो होनना बुङोब्ला गोबांथार डक्टरफोरनाव देखायनाय जाबाय। ओमफ्राय बेखौ फाहामथाय होनायावनो बेबायदिनो गोबांथार न'नि हा हु फानजोबनांबाय, न' बां फानजोबनांबाय। दा ओरैबायदि गोरिब, ओरैबायदि दुखुथिया जानानै दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे दाख्लै बावैसो बेबायदिनो ब्रादार सोमदोन बरगयारिनि चेनेलनि दारै एबा आदा अफ्रिनि चेनेलनि दारै गोबांथार रायजो राजानिसिम अनसुंथाइबो बिनाय जाबाय। दा जेरैबायदि बिदों बेबायदिनो गोबांथारानो बे बाबु जनक बसुमतारिनि नामाव गोबांथारानो डनेटबो हरदों, अनसुंथाइबो हरदों। दा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे दायो गोबांथार रांनि प्रयजन जानानै दं। दा बेखौहाय ट्रिटमेन्टआव लांफिनसिगोन एबा फाहामथाय होनो अपारेसन खालामनो बेखौ लांफिननाय जासिगोन डक्टरनिसिम। ओमफ्राय दा बेबायदिनो गोदोनायाव हाब्लाबो थैया ओंखारला, मा खालामनो। दा बेनिखायनो सरखारनिसिम माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन आसा आरो मिजिं लानानै दिनैहाय थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायफालांदो। बबे बबेयाव थांनाय जागोन नोंथांमोना निस्सय नुलांगोन। अब्ला नायदो नै लोगोफोर, न'आ बेनो नै ओरैबायदि दुखुनांथाव। मानो होनना बुङोब्ला बिनि बेमारावनो हा हु न' बां फानजोबनो गोनां जाबाय। दा बेबायदि आरोना, नै बेबो रायजोनि हायावसो लुथ'नानै थानो गोनां जादों। दा बेबायदि अबस्था आरो नै ओरैबायदि दुखुनांथाव। गाखोसिगोन नै, नैबे आदायानो जादों जाहैबाय जनक बाबुनि बिफा जाहैबाय। दा जों थांसिगोन आरोखि नै, बलेर' लादों जोङो नै, बलेर'जों थांगोन आरो। दा थांगासिनो दङ जोङो नै। दा सापागुरि मोनफैबायानो जोङो नै। ओरै दङ हिमालय हटेल नै। ओमफ्राय ओरै सिदा थांबाय, बङाइगावजों थांबाय आरो। ओमफ्राय दा जों ओरै थांसिगोन। ओमफ्राय बैयो जाहैबाय सिगनेट। ओरै थांसिगोन आरो दायो जोङो ओरैबायदि। दा फाइनालि सारनि न'आव सफैबाय जोङो। ओमफ्राय सारनि न'खौबो एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै आङो, नोंथांमोना नायलांबाय थादो। UPPLनि MLA लरेन्स इस्लारि सारनावहाय सफैबाय। दा आङो एसे देखायलांनोसै बिनि साइडखौबो, लकेसनफ्राखौबो आरोना। ओमफ्राय क'क्राझाराव थांग्रा मेन लामाया नै बैनो, गारि खारगासिनो दं हनै बेनो। ओमफ्राय साइडआव बेफोरबायदि आरोना नै। ओमफ्राय नैबेनो सारनि न'आ नै, नायदो नै। दा बेफोरबायदि आरो सारनि न'आ। सिम्पोल आरो सारनि न'आ नै बेफोरबायदि। दा सारनि न'आ बेनो आरो नै। ओमफ्राय बे मेन गेट जाहैबाय। ओमफ्राय मेन गेटआव लिरनाय दं जाहैबाय नै, लोगो हमनायनि सम फुंनि 9 रिंगानि उनाव माने लोगो हमफैनो हागोन आरोखि सारखौहाय। दा बेबायदि आरो। ओमफ्राय सारनि न'आथ' बेनो जाहैबाय नै, एकदम सिम्पोलथार आरोना। बेबायदि आरो। दा जों सिङाव हाबलांनोसै, ओमफ्राय जिरायनानै थाहैनोसै आरो। रेस्ट लानो थिनदों, आरामसे न' सिङाव जिरायनानै थानोसै। दा लोगोफोर जोङो सिङाव दसे सम जिरायनानै थाथ'नोसै। ओमफ्राय बेजों लोगोसे बे बेमारिनि बिफाया बेबायदिनो प्राइमारिनि प्रेसिडेन्ट आरो ब्लकनि प्रेसिडेन्टजोंबो लोगो लादोंमोननो। ओमफ्राय जेबो फिननाय मोनैनि थाखाय बेबायदिनो गुबुन समस्थिनि MLA ब्लाबो लोगो लाफैनो गोनां जाबाय। दा सारा मा साजेसन हरो, दा सारनि साजेसनखौ नेनानै थानोसै। ओमफ्राय लोगोफोर जोङो सिङाव हाबनानै सारजों रायज्लायनानै फैबाय। ओमफ्राय दा सारा बेखौनो बुंदों आरो, जेनेबा माखासे बेफोरबायदि बेमारिफोरनि थाखायबो फान्डिं फैयो नालाय। दा बे हिसाबैनो सारा बुंदों आरो, जोंनिथ' ओरैहाय समस्थिया 31 नं समस्थिसो गोलैयो नालाय। दा बेनिखायनो सारा बुंदों आरो, ओमफ्राय नोंसिनि समस्थियाव लेखा होदोंना होआखै होननानै सोंदों आरो। दाथ' बेथ' जेनेबा आंना आलादा समस्ति जायो
जाहैबाय जेनेबा होननानैहाय ओमफ्राय दा जेनेबा जोंनाथ' ओरैहाय समस्ति हिसाबैहाय 31 नं सिडली समस्ति गोग्लैयो ओमफ्राय जोंना MLA हिसाबै दङ जाहैबाय सार जयन्त बसुमतारी ओमफ्राय दा सिगांहाय बे जायबा बेमारि जादों बिनि बिफाया गारजेनानो फैनानै माखासे गामिनिबो सानैसो फैफानानै सार जयन्त बसुमतारीनोहाय बे लेखाफोरखौबो होदोंमोननो ओमफ्राय दा माब्रै जाखो एसे इनिसियेटिभ लायाखै बायदि आरो जेनेबा ओमफ्राय दा सारा बेखौनो बुंहरदों आरो जेनेबा बे लेखाखौ हैफिन होननानैहाय ओमफ्राय दा माखासे बेफोरबायदि बेमारिफोरनि थाखायबो सरकारनिफ्राय एसे फेसिलिटिफोर फैनाय थायो दा बेनिखायनो लेखाखौहाय थाबैनो जमा हैनानै जेन थाबैनो मोनफुङो बे खोथाखौनो बुंहरदों आरो जेनेबा साजेसन हरदों ओमफ्राय बेजों लोगोसे आंबो हेल्प खालामफाहरगोन हानायखिनिखौ होननानैहाय बेबायदि खोथा बुंहरबाय आरो जेनेबा दा जोङो सार लरेन्स इस्लारिजोंहाय रायज्लायनानै फैबाय दा बेफोरबायदि साजेसन हरनाय जादों आरो सारा दा जोङो सफैबाय आरो दा सफैनायजों लोगोसे ओरैहाय हाग्रामा ब्रिजनि गाहायावहाय ओरैबायदि दै देरलायबाय दा बे दैखौनो जों एसे नायनो होननानैहाय थाद'नाय जाबाय आरो दा नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन आरोखि दिनैनि दिनाव दैबानाफ्रा माबायदि जादों दा ओरैहाय नायनानै लादो नै ओरैहाय फुरा सागोर बायदि जाबाय आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नै माखासे न'फ्रा लोमनानै थाजोबनाय जाबाय ओमफ्राय बे दैयानो ओरै थुखोनानै साहाथिंजाय थुखोनानै दा गोबांथार गामिफोरावहाय लोमहैजोबनाय जाबाय नै दैफोरा दा बेफोरबायदि लोमलाबायना दंजोबो आरो नै न'फ्रा आं जुमबोनि एसे नै बेफोरबायदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे बे दैयानो ओरै बोहैलांनानै फुरा ओरैहाय लेरदेवफाराजों बोहैलांबाय बियो गोबांथार गामि दं दा फुरा सौहैबाय ओरैहाय ओरै बै ग्रिन ग्रिन नुहुरनाय गामिया फुरा टाच जाहैबाय आरो बे दैया सौहैनाय जाबाय दा खुरखानायनि चान्सआव दंजोबसै आरो बेफोरो गामिफ्रा दा बेफोरबायदि आरो